नंगौ दिनै जानुवारि दाननि दिनै 7 अक्ट' आरो बे 7 अक्ट'आवनो फैबाय थानाय जानुवारि दाननि 29 आरो 30 अक्ट'आव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइखौ देग्लाय सनितपुर जिल्ला एबसुआ बालुफुं दख'रानि सिङाव थानाय नैबे सोमदोन बर' गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो थाखाय थि खालामदों आरो बेनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय एबा लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेखौ दिनै मोनथाम धोरोमनि बाथौ ख्रिस्टियान आरो ब्रह्म धोरोम जे मोनथाम धोरोमनि नेमखान्थि बायदियै दिनै आर'ज गाबनायनि हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव एबसुनि गोथार फिरफिलाखौ दिनै लाइ खुन्थिया गायसननायाव बेरहोनाय जाबाय। दा बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बुंथि नेहाथारि मानगोनां बेदाव बर' मानगोनां आदा बिथाङाबो जोंनि लोगोआव बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियावनो बानजाय आफादनि आरो मोनथाम धोरोमनि धोरोमगुरु बिथांमोना फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय जोङो जिल्ला आफादनि जानानै बे समाव साबायखर बावदों आरो देग्लायनि बे बोसोरारि थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थान्दै मेल जथुमगोन एबा डेलिगेट खुंगोन बे डेलिगेट खुंनायनि गेजेरजों सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो गोबां जेंना दङ आरो बै जेंनाफोरखौ फैबाय थानाय समाव गोख्रोङै एबा थाबै सुस्रांजोबनांगौनि थाखाय जोङो सनितपुर जिल्ला एबसुआ बेयाव गोख्रोङै आरो गोख्रोङै जोङो माखासे रेजुलेसन थांखिफोर लाजावगोन आरो थांखि लागोन जाहाथे फैबाय थानाय समाव जि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों 100% दफा मावफुंनाय एबा 3.1 दफानि गेजेरजों 100% गामि सोसननायनि खामानि दाबो आद्रा जानानै थालांबाय आरो दिनै फरेस्ट राइट एक्ट 2006 आइननि गेजेरजों जि 5.3 दफायाव दङमोन दिनै हा हुनि जेंना दिनै बेबो मेक्सिमाम दिनै थालांबाय दायो फैबाय थानाय बिसायख'थि खाथिसै आरो बे बिसायख'थि खाथिनि सिगांनो जोङो लुबैदों सनितपुर जिल्ला एबसु जानानै जे 100% थाबैनो जोंनि गामि सोसननाय हाबाफारिफ्रा जाहाथे जायो आरो बेजों लोगोसे मा होनो नैबे एफआरसिनि जि खामानिफोर बेबो थाबैनो जालांजोबो लोगोसे जोंहा फरायसालिफोरनि जेंना दङ जोंनि समाजारि जेंना दङ गोबां बै जेंनाफोरनि सायाव जोङो बिथा खालामनानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बे जथुम्माखौ जोङो गोख्रोङै मोनसे खुंनो थाखाय थि खालामदों समाजारि बेब'स्थायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावबो गोबां जेंना जेंगोनाया दिनै हयथ' नुजाथिदों दिनै जोंनि लाइमोनफोरनि थासारिया मोजां नंला आरो बै लाइमोनफोरखौ जोङो थि लामाजों लांनांगौनि थाखाय सोलोंथाइ बिथिंखौ जोङो सनितपुर जिल्ला एबसुआ फार्स्ट प्रायरिटि होनानै खामानि मावबोदों आरो देग्लायबो आरो मावलांबावनो थाखाय जोङो थांखि लादों बेखौ असिलायैनो जोङो खावलायनो लुबैगोन साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ लोंनाय जानाय एबा गाज्रि समाज बेरेखा हाबाफारियाव जाहाथे बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ जाहाथे नस्थ' खालामा जोङो नुबोदों बर' लाइमोनफ्रा गोबां दिनै दिन लोंनाय जानायनि गेजेरजों बाइक एक्सिडेन्ट जानानै थैनाय गान्जा ड्राग्स जानानै गावनि जिउखौ बोथोरा फोजोबनानै लानाय आरो बेबायदि गोबां बेखार जेंना बारायलांनायखौ जोङो नुनो मोनदों दा बेखायनो सनितपुर जिल्ला एबसुआ जिल्लानि सिङाव थानाय बैफोर जेंनाफोरखौ जोङो बोरै सुस्रांनो हायो बेखौ जोङो रायजो राजाफोरजों सावरायनायनि गेजेरजों आरो जोंनि डेलिगेट्स थान्दैफोरनि गेजेरजों सावरायनानै बेखौ फैबाय थानाय समाव जाहाथे मोनसे समाज बेरेखा मुक्त सनितपुर जिल्लाखौ गायसननो थाखाय जोङो सनितपुर जिल्ला एबसुआ देग्लाय थांखि लागोन आरो फैबाय थानाय समाव 100% बिटिआर सुक्तियानो जोंनि मोनसे मेन दिनै सनितपुर जिल्लानि थाखाय मोनसे दालाय बायदि जानानै दङ गान्थि बायदि जानानै दङ आरो बे गान्थिखौ बोस्रांनांगौनि थाखाय मिरु एबसुनिसिम जोङो खावलायगोन जे थाबैनो सनितपुर जिल्ला एबसुनि सनितपुर जिल्लानि जिफोर जेंनाफोर बै जेंनाफोरखौ बोस्रांनायनि थाखाय जाहाथे आसाम सरकार आरो भारत सरकारजों थाबैनो सावरायनानै बेखौ बोस्रांनायनि राहाफारिफोरखौ लागोन बेखौ जोङो मिजिंथियो जोंनि सनितपुर दख'रा जिल्ला फरायसा आफादनि जिथुनाखि जोंहा खुंनो थांगासिनो दं 53थि बोसोरसालि जथुम्माखौ जोंनि भालुकफुं दख'रानि सिङाव थानाय 12 माइल ओनसोलनिनो बे माइदांस्रि गामियाव गतिके जोङो खावलायो जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे गासैबो गाजा गोमजायै जाहाथे लोब लोब फैनानै हेफाजाब होयो जाफुंसार होयो बेनि थाखायनो आं रायजोनिसिम खावलायनाय थाबाय गोजोन्थों।